Dengar moja jakoyle biyo. हेलो हेलो लोगोफोर आंबो आदा बड'लेण्ड हेनब्रम बायदि हेलो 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 होनग्रा सानसे आं नोंथांमोननो माबा बुस्थु देखायगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअआव जोबजासे नायलाङो होनबानो नोंथांमोना नुनो मोनगोन आं मा देखायलांगोन बेनिखायनो जाय बिथांमोना आंनि भिडिअआव गोदान फैदों बे बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालामनानै हो आरो बिदिनो एसे आंखौबो 1000 साबस्क्राइब खालामना होदो आरो अन्नानै प्लिज जाय बिथांमोना आंनि भिडिअआव फैयो गोदानै बिथांमोना अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय नायलांबाय थादो थ'दो बिदिबा आं नोंथांमोननो देखायलांसै नै जोंना गय फोरानग्रा सेंग्राया गय फोरानगासिनो दङ नायदो नै मोनफा मोनफा फोरानजोब्बाय गय फोरानग्राया जोंना गय फोरानग्रा दाहोना मोजाङै फोरान मोजाङै जाब बिलाइ बेखौबो जाब बेखौबो बेयाव जमा दं नै बेयाव जमा दं मोनसे न'नि गय दानखावनाय फोरानदों माजा बरा थारमोन नै जानो बरिया जायो दैसब बिदि माजा बराया गोथाव जाथारो नै माबेजों खारलांखो गय फोराननायालाय सान्दुंआबो गोसाथार एन्जर न'आव फिसिनाय एन्जर नायनोबा नै एन्जर गुफुर डेन्जार मोजां नुखायो आदार बिनो गाबगासिनो दं गय हाबैबाय दन्द्र हाबैबाय माने मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8था दं आदार बिदों आदार हरलाय दे आदार हरलाय आदार गैया गांसो हरब्रा गांसो हर बे गांसो हरलाय नायदो जानाया नायदो माबायदि जायो डेन्जार मोजां जाखायो एन्जर गुफुर एन्जर डेन्जार मोजां जाखाबायलै बियो जाजोब्बाय न'आव फिसिनाय एन्जर डेन्जार गिदिर देरखायो सेसा बेलाथि बायदि नुलायबावोसो मबाइलाबो चार्ज गैला कारेन्टआ मा जाखो